बोरो प्रमद बर' जेब्ला राजा लामायाव आन्दलन खालामनो थाङो अब्ला मोसाखावरिफोरनि हाजिरा होआखै, गान खनगिरिफोरनो होआखै, दामग्रा देग्रा बिथांमोननो होआखै, दिनैसिमबो होआखै प्रमद बर'आ। सानफा थोलो अखा बांखा सान्दुं गोसा, सानफा थोलो मोसाग्रा, सानफा थोलो गान खनग्रा, सानफा थोलो दामग्रा देग्रा बिथांमोननो दिनैसिमबो प्रमद बर'आ हाजिरा होआखै। रथ'आ गैयांबो थांफाने दैमा गाथोनाव आगै दैमा गाथोनाव ना गैयाबोला गिदिंना थांगोन रथ'आ गैयांबो थांफाने। जोंनि बर' हारिनि गोख्रों आफाद आरो प्रमद बर'नि पार्टिया प्रमद बर'खौ साननि हरनि जोबोद मोजां होननानै बुंबाथाय जोबोद मोजां मोनो। बर'नि गेजेराव नुबोदों जोंनो दिनैसिम बोराय बोलायबाय मेथाइ रोजाबै रोजाबै बर'नि गेजेराव माबा मोनसे गोदान सरकार फैयोबा बिथांमोनाबो अमुक सुबिदा दङ, मेथाइ खनगिरिफोरनि सायाव मुख होगोन थमुक होगोन होननाय दिनैसिम जोङो रावबो आर्टिस्ट सासेनि बिदि थांना थानायनि राहाखौ होनायखौ जों नुनो मोनाखै। भिडिअनि फुटेजाव नुबाय जेब्ला प्रमद बर'नि आन्दलनाव राजा लामायाव आन्दलन खालामनो थाङो, सान्दुं अखा जोंनि बर' हारिनि गान खनगिरि मोसागिरिफोरखौ लेंहरनानै सानफा थोलो मोसानो होयोमोन, सानफा थोलो गान खननो होयोमोन। बिनि उनाव दिल्ली सरकारनि दैदेनगिरिफ्रा, आसाम सरकारनि दैदेनगिरिफ्रा जोंनि बर' हारिनि मोसाखावरि गान खनगिरिफोरखौ अननानै दिल्लीयाव हांख्रायोमोन, गुवाहाटीयाव हांख्रायोमोन। बर' हारिया राजा लामायाव सानफा थोलो मोसानो गोनां जादों, सानफा थोलो गान खननो गोनां जादों। बिथांमोननि माखासे मोसाखावरिफोरनि गान खनगिरिफोरनि बिथांमोननि खस्थ' खालामनायखौ दिल्ली सरकारा गुवाहाटी सरकारा लेंहरनानै बर' हारिनि गांनाय उखैनायखौ एसेबाबो सावरायनो थाखाय सुबिदा मोनदों। आरो उन बर' हारिनि हाथियार हमग्रा आफादनि थाखाय दिल्ली सरकारा खोनासंदोंमोन, गुवाहाटी सरकारा खोनासंदोंमोन। प्रमद बर'नि सानफा थोलो होख्रावनाय रावा जेबो खोनासङाखैमोन। जोंनि बर' हारिनि मोसाखावरि गान खनगिरिफोरखौ सानफा थोलो अखा बांखा मोसाहोनानै जेरैबायदि सान्दुं गोसायाव सानसे मोसानाय, सानसे गान खननाय दिनैनि समाव भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय, जेबोखौनो प्रमद बर'आ रेसपेक्ट होआखै। सोरनि थाखाय दिल्लीयाव लेंहरजादों, सोरनि थाखाय गुवाहाटीयाव लेंहरजादों? जोंनि बर' हारिनि जायफोर गान खनगिरि मोसाखावरि कालसारखौ लानानै बर' हारिया जुग जुग रायजो जाबोदों, बिथांमोनहा मा जेंनायाव दं? बिथांमोना गावनि गामिखौ गारनानै लामा सामा मोसानो गोनां जादों, लामा सामा गान खननो गोनां जादों। बिथांमोनखौ रेसपेक्ट होनानैसो दिल्ली गुवाहाटीयाव सावरायबाय थादों। आरो एनडिएफबिनि सोमावसारनायखौ गोख्रों दिल्ली सरकार आरो गुवाहाटी सरकारा लेंहरनानै रेसपेक्ट होदोंमोन। प्रमद बर'नि आन्दलन, प्रमद बर'नि बुंनाय बे रावा जेबो मैल'आनो गैयामोन। नाथाय दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव प्रमद बर'खौ साननि हरनि जोबोद मोजां, प्रमद बर'आ जोबोद मोजां खामानि मावदों होननानै बुंबा जोंनि बर' माहारिनि गोख्रों आफादनि बिथांमोना जोबोद मोजां मोनो, प्रमद बर'नि पार्टिया मोजां मोनो। नाथाय प्रमद बर'आ बुंनो हागोन ना हाया? जेब्ला इउपिपिएल पार्टिनि जायफोर सिनियर बिथांमोना दाहार साहार लानानै पार्टिखौ गठन खालामबोदोंमोन, जोंथ' सम सम खोनायो जायफोर सिनियर इउपिपिएलनि जायफोर बिथांमोना दाहार साहार लानानै सालायबोदोंमोन, दिनैसिमबो दाहारखौनो सुख'नो हायाखै होननानै जों खोनायो सम सम। प्रमद बर'नि आखला बेसेबां गनायथाव। आरो लोगोसे मैयानि थांनाय समाव जेरैबायदि 10 फेब्रुवारि 10 थारिखखौ मानो रेसपेक्ट होआसै प्रमद बर'आ? जोंनि गोख्रों बर'नि आफादनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा मानो प्रमद बर'खौ बुंनो हायाखै? बिलटिनि थैया थै नङा नामा? बिलटिनि एकरा एकड़ नङा नामा? बिटिसि एकरा एकड़ नङा नामा? सानसुमा खुंगुरनि एकड़ाव मा मानसि थैयाखै नामा? सानसुमा खुंगुरनि एकड़ा बर' हारिनि एकड़ नङा नामा? प्रमद बर'आ सासे वान साइड मानसि, एकसिटिया मानसि। प्रमद बर'आ दुथि गाननानै नामघरावल' हाबनो बाखिसै। खियानि गावनि न' सिङाव नामघरसो बानायनानै दोनदों खोमा। प्रमद बर'आ गावनि न'आव नामघरसो बानायनानै दोनदों खोमा। गावसिनि नामघराव थांनानै बे गिदिर खावाङा ओरै खावां
फुंनि बेलानि दामनाय बिदिसो दामो खोमा बे न' सिङाव। जोंनि बर' हारिनि सिफुं दामनो रोंना रोङा प्रमद बर'आ। जोंनि बर' हारिनि हारमनि जेरै बाथौ आर'ज खालायनो थाङोबा खाम दामो, सिफुं दामो, जथा दामो, हारमनि दामो। प्रमद बर'नि न'आव बै हारसाफोरनि जेब्ला नाम गायो खावां गिदिर एकदम खावां खावां दामनाय बिदिसो दामो खोमा प्रमद बर'आ। दिनैनि समाव प्रमद बर'आ जायफोर गान खनगिरिफोरखौ जेब्ला प्रमद बर'नि आन्दालनाव सानफा थोलो मोसानो होयोमोन, मोसाखावरिफोरखौ जायफोर गान खनगिरिफोरखौ सानफा थोलो गान खननो होयोमोन, दिनैनि समाव मानो गोदाव सोराव जानो गोनां जादों प्रमद बर'? जायफोर जोंनि बर' हारिनि गान खनगिरि मोसाखावरिफोरनि कालसारनि मानसिखौ मानो गोदाव सोराव खालायदों? मानो गोदाव सोराव खालायदों? दिनै प्रमद बर'नि जायफोर फेमिलि बिथांमोना फिल्म इन्डास्ट्रि खालायनो नाजागासिनो दं, बिथांमोना माखासे कालसारनि माखासे इएम लाबोनानै जायफोर सानहर बर'नि आन्दालनाव बारसोमग्रा बिथांमोननि थाखाय जेबो कालसारनि इएमआ उदिसखौनो लायाखै। प्रमद बर'नि दाय ना कालसार इएमनि दाय? दिनैनि समाव प्रमद बर'आ स्पष्ट बुंनो हागोन ना हाया? जोबथारनायाव फंसे बाथ्रा आं खावलायो, जोंनि खोनानो मोनबाय थानायाव फुराना इउपिपिएलनि जायफोर इउपिपिएल पार्टिखौ दाबोदों बिथांमोना दिनैसिमबो दाहार सुख'नो हायाखै होननानै जों खोनायो सम सम। प्रमद बर'आ एसेबां सासे बर'नि नेताबा फुराना इउपिपिएलनि गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ माने रेसपेक्ट होआखै? आरो गावनि आन्दालनाव सान हर अखा बांखा राजा लामायाव सानफा थोलो मोसाग्रा, सानफा थोलो गान खनग्रा बिथांमोनखौ मानो सिनायाखै? आरो बिलटिनि जायफोर आगोमा जिउ बावसोमलांदों बिथांमोनखौ मानो रेसपेक्ट होआखै प्रमद बर'आ? मानो रेसपेक्ट होआखै? बिटिसि एकर्डआव बर'नि थै गैया नामा? आरो सानसुमा खुंगुरनि एकर्डखौ जायफोर बर' रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर दावहायाव बारसोमदोंमोन, आन्दालनाव बारसोमदोंमोन, बिथांमोनखौ मानो रेसपेक्ट होआ? प्रमद बर'नि एकर्डखौ उननि समाव आरो बर' हारिया एकर्ड खालायबावोबा प्रमद बर'नि एकर्डखौबो बेबायदि खालायगोन नामा? प्रमद बर'आ जायफोर सानफा थोलो राजा लामायाव मोसाग्रा, सानफा थोलो गान खनग्रा कालसारनि मानसिफोरखौ हेफाजाब मदद होनांगौ प्रमद बर'आ। जेब्ला आन्दालनाव लैहोर लैहोर जोंनि बर' हारिनि कालसारनि गान खनगिरि बिथांमोना मोसाखावरिफ्रा सानफा थोलो मोसानानै दिल्ली सरकारजों रेसपेक्ट होजादोंमोन, गुवाहाटी सरकारजों रेसपेक्ट होजादोंमोन। सोरनि थाखाय? प्रमद बर'नि सानफा थोलो हस्रि खावनाया रेसपेक्ट होजायाखै। फाउन्डार माबा नेहाथारिमोन, बारग' नेहाथारि, अल बड' रेडिअ एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएशननि। दा फैयै फैयै आंनि मावनाय समावबो दावराव दावसिबो जादोंमोन। बे समाव आं बारग'लांबाय, बे समाव जों मोजाङै मावनो हायाखिसै। दा नैबे मोनसे बाथ्राया जोंनि बर'नि गेजेराव नुबोदों, जोंनो दिनैसिम बोराय बोलायबाय, मेथाइ रोजाबै रोजाबै बर'नि गेजेराव माबा मोनसे गोदान सरकार फैयोबा बिथांमोनाबो अमुक सुबिदा दङ, मेथाइ खनगिरिफोरनि सायाव मुख होगोन थमुक होगोन होननाय दिनैसिम जोङो रावबो आर्टिस्ट सासेनि बिदि थांना थानायनि राहाखौ होनायखौ जों नुनो मोनाखै। दिनैसिम माखासे आर्टिस्टफ्रा थैलांबाय, सोरबाफ्रा नोरजिया जानानै दङ, बेमार आजाराव गोग्लैसोनानै दङ। आंबो दा बे बिथिङाव बुंनो थाङोब्ला आं गावबो आर्टिस्टफोरनि गेजेराव गैजारोङै होननानै बुंजायो। नाथाय दा जोंहा दहाय एसे आगोलाव नेहाथारि बिथां बसुमतारिया बुंलांनाय बायदि जों माखासे सुबिदाफोरखौ बिटिआर गभर्नमेन्ट, गोदान गभर्नमेन्टआ गासै माबाखौनो नायलांगोन होनना बुंनाय बायदिखाय जोङो बिथांमोननावबो मेम'रेन्डाम होदोंमोन। सिनियर आर्टिस्टफोरनो 2 लाख खरि आरो एसे मिडियाम माबा मिडिल सिनियरफोरनो 1.5 लाख आरो एसे जुनियरफोरनो 1 लाख खरि बिदि बोसोराव खेबसे होनो थाखाय जोङो थांना थानायनि एसेब्लाबो अनसुंथाइ होनो थाखाय जोङो मेम'रेन्डाम होनाय जादोंमोन। लोगोसे बर' साहित्य सभायावबो बर' थुनलाइनि जेब्ला जथुम्मा फैयो बेवहाय जोंखौ बर' रेडिअ एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएशननिफ्राय जोंनि 10 जन खमसे खम गायकखौ
मेथाइ खनगिरिफोरखौ थुनलाइ आफादनि कनफारेन्सफोराव हारिमु आयदाफोराव बाहागो लानो बा मेथाइ खननो सुबिदा होनांगौ होननानै मेम'रेन्डाम होदोंमोन। नाथाय जागोनल' होननानै थुनलाइनि आफादगिरि बा नेहाथारि बिथांमोना खुनु रेसपन्स होआखिसै। दा बुंनाय बायदि जायो तामुलपुराव जानानै थांबाय, बे समावबो जोङो होदोंमोन। नाथाय जों बे मेम'रेन्डामखौ होनायावनो बिथांमोना जों रायज्लायगोन र' होननानै जोंखौ लिङालाबासिनो गुबुननि फरेनार बायदिखौसो लिंहरनानै बिसोरनो लाख लाख थाखा होनाय नुबाय। दा दिनै जोङो सरकारनाव बै सम बारायनायनि खेत्रआवबो बे समाव फाउन्डार नेहाथारि गलक ब्रह्म दंमोन, जोंबो दंमोन, टिभि माबायाव पिके सेंसन दंमोन, ओमफ्राय रेडिअ जों एस.के. लानथांगा दंमोन। बे समाव जों मेम'रेन्डाम होदोंमोन टाइमखौ 30 मिनिट्सनिफ्राय जोंनो 40 मिनिट्ससिम हाया नामा बारायनो, बा आरो टिभियावबो होदोंमोन जों 1 घन्टा बर'नि थाखाय एक्सट्रा हो होननानै। नाथाय जोंखौ बुंबाय पिके सेंसना जे नोंथांमोनाथ' गायकसो, नोंथांमोननि थाखाय रायजोफ्रा खोनासंनो बारा सम खोनासंनो गोसो दंना गैया। बर'फोरनि संगठनफ्रा, बर'नि माखासे संगठनफ्रा एबसुआनो जा, बर' साहित्य सभानो जा, दिनैसिम जोंनियाव मेम'रेन्डाम गोग्लैयाखै। नोंथांमोनानो रेडिअ आर्टिस्टफ्रानो फार्स्ट होननानै बुंदों जोंखौ। लोगोनो जोंहा आलादा सेक्सन जानांगौमोन आरो मोननायनिबो जिहेथु राइट दङमोन। दा बे राइटखौनो दिनैसिम माखासे मानाव गेदेरफोर दङ, दैदेनगिरिफोर दङ, गेदेर गेदेर लिडारफोर दङ। दा बिथांमोनानो बुङाब्ला जों बार बुंनानैबो जोङो खेबसे नांलायनायानो जादोंमोन। नोंसोराथ' बहु दिगार गैया, थमुक गैया, अमुक गैया होननानै नोंसोर मेथाइ खनगिरिसो, नोंथांमोना मानो टाइमखौ बारायनांगौ? बेखिनि टाइमा थिग नङा नामा नोंसिनि थाखाय 30 मिनिट्सआ? थेवबो जोङो जुदि गुबुन हारिफोरनिया जुदि 24 घन्टा जुदि सालायनो हागोबा जोंनो 12 घन्टा हो, बिसोरनो 12 घन्टा होयोबा जोंनो 6 घन्टाखौनो हो, बिदि खालामदोंमोन। नाथाय बे दिनै जाफुङाखिसै। जोंनि माखासे सरकार जाबाय, दा गोदान रायजो मोननायनि उनाव गुबुन गुबुन पार्टिनि गुबुन गुबुन हारिमु आयदानि कालचार मिनिस्टारफोर फैबाय, बिथांमोनाबो दिनै एसेबो साना। दिनै क'क्राझारनि रेडिअ सेन्टाराबो थैहां जाबाय, गुवाहाटियावबो थैहां जाबाय, आर्टिस्टफोरा खुनु भेलुआनो गैला टिभि आरो दा बुंनो थाङोबा नों फंबायखौ बुंनाय बायदि जायो, नोंथाङाबो दिनै रेडिअ'आवबो टिभियावबो केजुवेल एनाउन्स खालामबोदोंमोन आरो बर'नि थाखायनो माखासे नांबोदोंमोन। माखासे हिस्ट'रिफोरखौ उन सिगां हिस्ट'रिफोरखौ नोंबो मिथिगौ। दा बे हिसाबै जों गले गले थांदोंमोन। नाथाय गिदिर गिदिर लिडारफ्रानो जेबोखौनो बुङा, मात्र जोंनो सुबिदा होदों, अमुक होदों, जों मा मावाखै, थमुक मावाखै बेखौल'सो। दा दिनैसिम जुदि मेथाइ खनगिरिफ्रा बोरायबाय, बुरैबाय, बोरायलांबाय, सोरबा फैनो हायाखै, दिनैसिम जायफ्रा एसे देहा मोजां बेफोर फैनो हादों। जों बबाव दङ, जोंहा गोदान सरकार बिटिआरनोबो CM प्रमद बर'नोबो होनाय जादोंमोन। नोंसोरो थैनायबाबो गोथांबाबो थैनाय गासैनि मुंखौ लानानै फैयो होनना बुंनायखाय जों लाबोदोंमोन। दा नै जोंहा बिथां नेहाथारिया बुंनाय बायदि जोङो 350 जननि लिस्टखौ होदोंमोन। दा बिसोरो जों गेजेर गेजेर लोगो हमबाय, बेबो गेजेरनो 10 बारनि उनावसो जोङो खेबसे लोगो हमजादों। बेयावबो दा आं गले गले फन खालामो, जिहेथु जोंबो खस्थ' खालामनानै कन्ट्रिबिउसन मा होदों होआखै मिथिया, जेरावनो आन्दलन खालामदों बहायनो गाख्रबदों, जेराव बेयावनो जै बर' हारि खौसे जानानै न' बर'लेण्ड नर्थ इस्ट डिभाइड आसाम 50-50 होननायफ्राव बिदिनो बर' मेथाइ रोजाबबोबाय। दिनै गायकफोरा बर'नि गेजेराव थारमाने खुनु भेलु गैला। मेथाइ खनगिरिफोरा रेडिअ आरो बे जानायनिबो दा खारनफोरा मा जाबाय, डिजिटेल मुगा जाजोब्बाय, इउटिउबार माबा जाहैबाय, इउटिउबाव होनो, फेसबुकाव नुयो। दा फेसबुकाव नुनाय टिभिफोराबो थैलांनो हमबाय गायकफ्रा। दा बेखायनो रावखौबो गुरुत्थ' होला। दा बे बिथिङाव जोंनो थांना थानायनि थाखाय गोदान सरकारनोबो, आसाम सरकारनावबो जोङो होदोंमोन। जोंनो प्रत्येक बोसोराव आसाम सरकारा बर' साइडनिफ्राय 10 जन पेन्सन होनायनि थाखाय बे मेम'रेन्डामखौ जोङो थ्रु बिटिआर सरकारनिफ्रायबो होदोंमोन। दा बिसोरो बेसेबां मा खामानि मावदों मिथिया, जोङो नायबाय थादों होननानै बुंदों आरो। बेथ' दुखुनांथाव, टिभिफ्रावबो नुदों।
नेशनेल टिभिफ्रावबो खायफा खायफा दिल्लीयाव मोसाहैदों बागुरुम्बाफोरखौबो बिदिनो जोंनि बर'नि बैसागुफोरखौबो बिदिनो बिकृत खालामनानै दा गिबियावनो आं बुंनो लुबैदों जोंनि माखासे आरनायनि जेसेबां आगर दंमोन आरनायफोरखौबो हारसाफोरनि बिहु मोसानायफ्राव गावसोरनि गामसाफ्राव एरनानै लाहैजोब्बाय आरो जोंनाबो मोनसे माबा दङ जोंहाबो बर'आ बेखायनो ट्राइबेल होनजादों नामाथाय जे गावनिखौ गारनानै मालायनिसो गुरुत्व होसिनो दा जों थानानैबो मालायनिखौ मानो गुरुत्व होनांगौ बिदि बुंब्लाबो दाय जायो माखासे दा खायफा प्रडिउसारफोरा दिनै गोदान मेथाइ दिहुनदों केसेटफोराव सुरफोरा मोजां जा दिनै मोसानायाबो मोजां होननानै जेनेबा जुबिन गार्गमोनखौनो बुं बिथांमोना जेसेबां बर' मेथाइ रोजाबदों मोनसेबो पारफेक्ट नङा प्रनाउन्सियेसनफोरा आं बे खेथ्रआव आं बेसेबां मोजां रोजाबनो हायो आं बेसे मोजां मिथिया खिन्थु आङो वर्डिंआव बिराद स्ट्रिक्ट आरो आङो जानला मानलाखौबो आं मोजां मोना ओंखायनो जुबिननि जेसेबां मेथाइ रोजाबदों न' डाउट जुबिनाथ' जुबिननि भुल गैया बेयाव जुबिना गुबुन हारिनि रोजाबनाय बेखौ मोजाङै रोजाबलांदों खिन्थु प्रनाउन्सियेसनखौ जों फोरोंना होनांगौ नै बिदिसो उमुगदों सोरबा मोजांनि जायगायाव मोजां होनदों बेखौनो जोंबो बिराद आखाइ खबदों बर'नि बे गुबुन हारियानो एफा मोजां रोजाबनो हादों होननानै दा बादल'बायदों बे बिथिङाव जों सिनसियार जानांगौ जोंनि हारिमु माबाफोरखौ दिनै गुबुन हारिफ्राबो जोंखौ सुबिदा लानानैनो जोङो ट्राइबेलाव हाबनो नागिरबाय थादों दा बुङाब्लाबो बुंनो गोनां जायो दा राजबंशीफ्रानो बुं गुबुन आसामिसफ्रानो बिसोरबो एसटि नागिरबाय थादों जोंनि हारिमु माखासेखौ लाना थांबाय जोंनि आरनायखौ लांबाय बैसागो फालि होननायखौ लाना जों होजेनदोंमोन जोंनि गामियावनो जों बैसागु जाजेननायाव जोङो गामसा फालि फिसा फिसा दानानै होदोंमोन एक्सुवेलि बैसागु फालि होननाय मेथाइआवनो दङ बोसोर गोदाननि बैसागु बोथोरनि हांमा हांसानि फालि गांसेखौनो लादोहाय आदा लाबोदों होननानै बेफोरबायदि रोजाबनाय मेथाइ दिनै गैला दा ओंखायनो डाइरेक्ट बैसागु आंनि मथेबा बैसागोफ्राव आरनाय होनायखौबो आंनि मथेबा आं बाजायो आरो बैसागु फालिखौसो होनांगौ बैसागो फालि होननानै एक्सट्रा जोंनो दानाय दंखायोमोन ओंखायनो मेथाइआवबो दङमोन बैसागो फालि लाबोदों आदा नोंनो होनो होननानै बिदि दंमोन आरनाय नङा बार आंनि मथे आरो दा आगोलाव बे बैसागु फालिखौसो होयोमोन बे आरनायखौथ' जों थाबिस जोंनि सेफगार्ड मोनसे एकदम रक्षा कवच दावहा समाव जोंनि बर' हिन्जावफ्रा दानानै बेखौ हरनायसोमोन दावहारुफोरनो आरनायनि सन्माना बेलेग आरो बैसागु फालिया बेलेग दा नाथाय बैसागु फालियावनो बैसागु बोथोरावनो जा मिथिं दावथियावनो जा मायबा मोनसेयावनो जा आरनाय बैसागु फालिया गोमाबाय फरेनारफोर फैदों बेयाव मन्त्रि एम एल ए फोरबो दङ जोंना बे मोजां जागोन खोमा होनना नेसनेल डेन्स होनानै बागुरुम्बाखौ जा मोजाङै मोसाबाय फरेनारफोरा गुरुत्वखौनो साहा लोंनाय धाम धुम लोंगासिनो जेला बैसोरनि सरनियाफोरनि मोसाबाय ना गुरनाय मोसाबाय अब्ला केमेरा लानाय माबा लानाय बेसो अरिजिन बिदि होननानै बे खालि जोंनि हारिखौ एसे आं लाजिनाय बायदि मोनदों आरो जों दिनै बिसोरनियासो मोजां जाना थाहैबाय आरो जोंनिया मा जाना थाखो बेखायनो जोङो दिनैसिम जोंबो मेथाइनि बिथिङाव मोसाखावरिफ्रा मोसानायखौ मोजाङै गुरुत्व होनांगौ बे बिथिङाव बिकृतनिफ्राय जाहाथे जोङो खौसे जानानै जुदि बेखौ मोनसेयावनो जुदि लायाबा जोङो खौसे जानानै बुङाब्ला जोङो बिदिनो थांबाय थागोन आरो जेसेबां बर' हारि खौसे जा होनबाबो जोंनो मेथाइ रोजाबो नालाय आंबो रोजाबो बर' खौसे सोदोबा गोजाम जालांबाय गुबुन सोदोब दङ नामा खुगायावल' जों खौसे गोसोआ गुबुन फारसे खुगायावल' बेरे मोदै सोबदोंसै बर' हारिनि गोजाथै होननाय बायदि बिदिनो खुगायावल' बुंनानै उनफारसे जेबो खालामा ओंखायनो जोङो गासै मेथाइ खनगिरि बे जोंनि गासै आर्टिस्टफोरखौ मोसाखावरियानो जा खनगिरियानो जा दामगिरियानो जा बिथांमोनखौ जाहाथे गावनि अरिजिनखौ जुदि फोथांना लाखिनो हायाबा नोङो खुनु दिन मालायनिजों नोङो जौगाहोनो आरो सिनायथि होनो हानाय नङा बेखायनो जोंनि बिकृत जानायफोरखौ जे जोङो बेखौ
जोङो सुद्रायनो थाखाय बेखौ होबथानो थाखाय फोसाबनो थाखाय जोङो सिनसियार जानांसिगौ जोङो खौसे जानांगौ।